भूटान हादरनि मोनसे समनि राजथान्दै नखर मन्त्रि काउन्सिलर आथिखालनि भूटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि रुंसारि दासं सेरिं वांदानि जोबथा बिदाय होनाय हाबाफारि जानानै थाङो। थांनाय 14 डिसेम्बराव गावनि न'नि साखाथियाव दास' सेरिं वांदाया मैदेरजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादोंमोन। अखानायै थामहिनबा 15 डिसेम्बराव बिथाङा बे संसारखौ नागारनानै रुंसारि जायो आरो बिनिनो थाखाय दिनै बिथांखौ जोबथा बिदाय होयो। बे हाबाफारियाव भारत हादर, आसाम रायजो आरो बड'लेण्डनि जानानै बाहागो लाफैदों लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, BBCAनि आफादगिरि एन'स कुमार बसुमतारी, UPPLनि गोख्रों दैदेनगिरि पद्मलोचन बसुमतारी, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो बड'लेण्ड ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे जोबथा बिदाय होनाय समाव 1 नं क'क्राझार ST लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी आरो BIFAनि गाहाय नेहाथारि दावा पेन्सर आरो रुंसारि दास' सेरिं वांदाजों 30 बोसोर सोमोन्दो थानाय मैनागुरि गामिनि थागिबि किसान नार्जारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायो। गिबियावनो जोबोद गोजोन आरो दुखुजों फोरमायदों जे जोंनि भुटान हादरनि जोंनि बर'फोरनि लोगो जोंनि चिरां बा गासै बड'लेण्डनि आरो आसामनि आरो इण्डियानि सासे मोजां जोंनि लोगो, जोंनि फ्रेन्ड, जोंनि गार्जेन, जोंनि वेल उइसार्स दास' सेरिं वांदा बिथाङा भुटाननि सासे जोबोद सनमान गोनां सासे सुबुंमोन, मानगोनां सुबुंमोन। बिथांखौ दाख्लै 14 डिसेम्बर खालि मोनसे जाथाय जादोंमोन। बे जाथायजों बिथाङा 15 डिसेम्बर खालि रुंसारि जादों आरो दिनैहाय बिथांनि गोथै सह'खौ बिथांनि न' खाथियावनो दिनै जोबथा बिदाय होनानै सावनाय जाबाय। बे हाबाफारियाव आङो सिगाङावनो फैनो होननानै सानदोंमोनब्लाबो फैनो हायाखैमोन। दिनै जोबथा बिदायाव फैनो हानानै बिथांनि जिउमानिसिम, बिथांनि सोलेरनिसिम आङो दुखुजों मोनसे आर'नाइ बावफैदों। बेयाव फैनानै आङो जोबोद गावखौनो बाहागो लानो मोननानै, न'खरनि सुबुंफोरजों लोगो लाफानो मोननानै, दुखुआव दुखुखौ शेयार खालामनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। जोबथा बिदायाव फैनो मोननानै जोंहा थारैनो सासे मोजां लोगो, मोजां वेल उइसार्स, सासे जोंनि गार्जेन बादि बिथांखौ जोङो खोमानानै लाबाय। जोंनि जोबोद मोजां सासे नायबारमोन बिथाङा, जे जेब्लायबो जोंखौ अनोमोन। जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिथाङा जोबोद जौगाजानो लुबैयोमोन। गुबैयै बर' हारिजों खाथि सोमोन्दो लाखिनानै मोननै हादोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनो बिथाङा सानोमोन। बिथाङा इन्ड' भुटान फ्रेन्डशिपनि गिबिनि सासे आफादगिरिमोन। जोङो बिथांखौ खोमानानै जोबोद खहा जों मोनदों, आं मोनदों। बेनिखायनो बिथांनि रुंसारि जिउमाखौ जाहाथे सोरगोआव इसोरा आलो गोजोनै लाखियो, बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। न'खरनि साफ्रोमबो सुबुंनो इसोरा जाहाथे गोहो होयो, बिथांनि खाथियाव गैयैयाव जाहाथे थांनानै थानो हानाय जाहाथे गोहो बोलो होयो, आरो बेखौनो आं हास्थायदों। पहले तो मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि हम लोग को बोडोलैंड टेरिटोरियल रीजन से जयंत बसुमतारी और इधर आज हम लोग का स्टेट फ्यूनरल दास' सेरिं वांदा जिसका शहीद हुआ था कुछ दिन के आगे, तो वो भी आप लोग को पता है कि दास' सेरिं वांदा एक लार्जर देन लाइफ फिगर था। वो मानता तो भूटानीज था, भूटान का नागरिक था, मगर था बेटा बोडोलैंड का, क्योंकि उसने असम और ख़ास तो बोडोलैंड, भारत का भी ख़ास तो बोडोलैंड का बहुत उस इज़्ज़त और उसका संबंध जो जोड़ता था, उससे ज़्यादा कोई नहीं जानता है। उसने इतना संबंध अच्छा जोड़ा है कि अभी जो बोडो का भाई दीदी लोग के उनको महसूस हो रहा है कि हम लोग का एक अपना खोया है। तो इतना उसका गहरा रिश्ता था बोडोलैंड के साथ। तो हम लोग भी बहुत दुखी है कि एक हम लोग के जो पिता समान हम लोग को जो रास्ता दिखाता है, जो हम लोग का संबंध इंडो भूटान फ्रेंडशिप के लिए कितना काम करता है, वो दास' सेरिं वांदा जी ने कितना काम करता है। हम लोग बहुत दुखी है कि हमने ऐसे एक व्यक्ति को खोया है, तो ऐसे श्रीमान को खोया है। तो हम लोग बहुत दुखी है। फिर भी दुख के साथ भी तो दासों का सिर्फ एक ही इच्छा और मकसद था, वो है भारत और भूटान का बीच में जो रिश्ता है कैसे बढ़ाओ, और ख़ास तो दो देश की आदमी लोग के
पीपल टू पीपल रिलेशनशिप को कैसे आगे करूँ, कैसे गहरा बनाऊँ, उस सिर्फ उसका इतना ही मकसद था। हर दिन उसका सोच था कि वो हम लोग वो जो सीमा में रहने वाला बोडो लोग के लिए क्या करूं, उनके लिए फ़ायदे के लिए क्या करूं। वो हमेशा बोलता था कि भूटान और क्या खास तो हम जो सीमा में रहते हैं हम लोग का तरक्की जब होगा जब असम का तरक्की होगा। सो ओनली व्हेन प्रोग्रेस इन असम इज़ देयर देन भूटान विल प्रोग्रेस। सो इतना मानता था, इसीलिए वो खास कि हम लोग बहुत दुखी, फिर भी आप लोग सब बहुत दूर से आज रेस्पेक्ट के लिए आए। बहुत बहुत खुशी और शुक्रगुजार कहना चाहता हूँ। थैंक यू सर। दिनै जोङो दा सुस्रिमुंदा दिनै जोबथा दिनैहाय गारनाय जाबाय। दिनैनिफ्रायनो गैले दा सुस्रिमुंदाया। आगोलाव जोङो दा सुस्रिमुंदाजों आंजों 30 बोसोरसो जोङो सानैजों लेनदेना जों खामानि मावनाया सानैजोंहाय। दिनैहाय दा सुस्रिमुंदाया जोंनि बर'नि जारिमिनखौ गासैबो मिथिजोबोमोन। दिनै मिथिनानै जोंखौहाय कयेक दिन आगे दिनै बर्डार एरियाखौहाय फुरा गिदिंजोबदों आरो जोंनि दा सुस्रिमुंदा। ओरै माबानिफ्रायनो भैरबकुन्दनिफ्रायनो एकदम ओरैहाय माबा मा होनो जमदुवारसिम बे एरियाखौ गिदिंजोबदों आरो मिथिं लाजोबदों आरो गासैखौबो बुजायजोबदों आरो बर'खौ। दिनै बुजाय दिनैहाय मा खालामनाय आरो 10 बोसोर बायदि जों जुदि मोनोमोनब्ला बेखौहाय जोंनि बे बर्डार एलेका बिराद मोजां जागौमोन आरो बिराद माबा सानदोंमोन आरो इयो बर'नि थाखाय। बेनिखायनो दिनैहाय जोंने थकदिरानो गैया, थकदिर गैयै हिसाबाव दिनैहाय दा सुस्रिमुंदाखौ हगार हरनांबाय। दिनैनो जोबथा बेनोसै। दिनैहाय जों आरोबाव जों दा सुस्रिमुंदा गोमाबाय होननानै जों सिरि थागोन बे नङा। जों भुटानजों जेब्लायबो रिलेसनाव दोनगोन आरो जों हागौमानि बेनिख्रुइ साबसिन जों रिलेसनखौ बानायगोन भुटानजोंहाय। दा आंनि बुंनाया बेनो।